खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 जुलाइ, बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा दिनैनि सानाव सोरजोंबा गोसो थोलायनो हागौ, गाहाम सान। बृष राशि, नोंथांनि मोजांखौ नुनानै मेगन सानायजों सुथुरा बांनो हागौ, जेंना गोनां सान। मिथुन राशि, न'खरनि गोथार खामानि मावोब्ला खैफोद नुजानो हागौ, गाज्रि सान। कर्कट राशि, गोबावनिफ्राय आसा खालामनानै थानाय मिजिंफोरा जाफुंनो हागौ, मोजां सान। सिंह राशि, सानस्लाबैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांना नोंथांनि माबा बेसाद खहा जानो हागौ, खहा गोनां सान। कन्या राशि, मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंनो हाना गोसोखौ सुखु मोनगोन, मोजां सान। तुला राशि, नोंथांनि अहंखार आखुनि थाखायनो माबाफोर मुवा बेसाद खहा जानो हागौ, खहा गोनां सान। वृश्चिक राशि, नोंथाङा न'खरनि सोद्रोमाफोरजों गोरोबलायनानै रंजा खुसि थानो हागोन, मोजां सान। धनु राशि, माबाफोर नाजानाय दंब्ला दिनैनि सानाव जाफुंसार जानो हागौ, मोजां सान। मकर राशि, नोंथांनि मावनो लानाय खामानिफोराव गुलुं गुजुं नुजाथिनो हागौ, जेंना गोनां सान। कुम्भ राशि, गावनि बिमानि सुखुनि थाखाय नोंथाङा माबा मुवा बेसाद खहा खालामनांनो हागौ, दुखुनि सान। आरो मीन राशि, फालांगि हाबा मावोब्ला रांखावरिनि बिथिङाव जौगानाय फैगोन, मुलाम्फा गोनां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।